मिजिं ओइ मिजिं बैसागु मोसानो थांनांगो ओइ मिजिं सिखारद' मिजिं ओइ मिजिं मिजिं ओइ मिजिं सिखारदो ओइ मिजिं एफा इदि उन्दुयो नामा सिमां सुन्दोना मा सुन्दोंमोन नोंलाय एफा मोजां सिमां नुनाया मा डिस्टार्ब नुगोन नोंसो मोजां सिमां सोरबा सिख्लादोथ' बुजायाखै डिस्टार्ब बेखायनो गोलोम फुलायलायदों सालाया होद नुवाखै नामा अखा हानायफोरखौ डाइलगा बारा जाबाय नोंना थु थाब थांनांगो बैसागु मोसाहैनांगो दे ओंखारनोसै आं ओइ आब' ओइ बे नाब्लानो साहा लाबोना फैनाय मा जाखो नायलायबाय था दे कन्टिनिउ नायलायबावदो नङा माने साला नाब्लाब्लानो गावखौनो खोब साइस नुवाखै बे आंनि आब'जों लाइन मारिनो थ'द' मेरला सिख्ला दंबावो आरो फंबाय मा फंबाय आंनो जिसुनो स्राब पेकेटसे लायना होफैग्रोना रायलायनो मोनसिग्र' साला ओइ थां लायनानै होफै सिख्लायासो आयो फाग्लिया साइसनि थारमोन
गोदान बोसोरनि दिनै नोंनिसिम आंनि आखाइजों दानाय गांसे आर'नाइ लाबोदों। बेयाव आंनि अननाय मोजां मोननायफोरा हाबनानै दङ। मिजिं नाजावदो आंनि अननायखौ। मा नाजावनो? आंलाय नोंखौ अनखायो दा। नोंनि अननायखौ आं लाखाबायानो थाखायो दा। बे गोदान अननाय नामा? हरलाय है नोंना खालि उल्थाल'। ओइ सना आं ओरैनोसो बुंदों। थौ आब'आ नोंखौ नायनो लुगैदोंनो। होद थाङा आं लाजियो। मा लाजिनो? लाजिनाङा दे। बोसोर गोदाननि आब'खौ खनसे नायना फैदो। नोंखौ नुफेराखैनो। उनाव थांगोन आं लाजियो। थौ जेबो नङा। नाब्ला नों माने एसेबां मोनथिला। मानसिया मानसिखौ नाबा सैमा मोसौखौ अननांगौ होनबा। बिदि नङा, नों आंखौ जोबोद अनो नालाय बेनिखायनो अनथिला र'। नोंगो सानना आंलाय माथो नोंखौ अननो रोङा। नंगौ, दालाय माथो अनगासिनो दा? आदसा बुंलाय, नों आंखौ मानो एसेबां अनसुला बुङो? नों जोबोद अनो नालाय बेनिखायनो अनथिला र'। गन्थं नाब्लाब्ला खानायाबो गं गोनां, मासे समायना। ओमफ्राय नों आंखौ माखौ नायना मोजां मोनो? पाप्पोल जानो। नोमा माबा सोंबाय माबासो बुंबाय। जाथ'ला। रदै बाबा फन खालामदों। रदै बाबा दं दा हरगासिनो। बाबा फन खालामदोंमोन सना, बाबा फन खालामदोंमोन। ओ पिंकि रथ'लाय। मामोन आबौ? मामोन माने आंनो दख'ना गांसेसो नांगौमोन। पिंकि आबै नों होथ'नो हागोन नामा? दंनायाथ' दङ, नाथाय मानोबा नांगौमोन आबौ? माबालै आबै आंनो बैसागु मोसानो नांगौमोन। मा आबौ, देग्लाय बैसागोआव दख'ना गाननासो मोसागोन नामा? औ आबै, दङबा गांसे हरदो। दायो बेलासियाव आं लायनोसै। दंनायालाय दं आबौ। गोदान नांगौ ना गोजाम नांगौ आबौ? गोजामबाबो जागोन दे। दे आबौ, दा बेलासियाव थांबानो जागोन। जागोन दे, आं दा थांगोन। ओइ मिजिं ओइ मिजिंखौ लिंहरबा। ओइ मिजिं लिंदो। ओ मिजिं लिंलाय। दंना गैयाब्रा? अ मिजिं। बहा थांखोब्रा? फंबाया खिनो थांदों। अ होमबा नों बैसागु मोसाया नामा? थौ जोंहा सानैजों आखाइ हमना मोसाहैनि। र' होमबा आबौ आं ओंखारनि। बहा थांनो नागिरदों? हा? मोसानो थांनो लिंदों आबौआ। बोरायजोंबाबो बुरैजोंबाबो सेंग्रा सिख्लाजोंबाबो थांनो मोना नों। नाथाय मानो फंबाय? आब' बेफोरखौ मोजां मोना आं। दा मोसाहैगोन ज' आखाइ हमलायगोन, जानजि हमलायगोन। हमला मा जायो? मोजां मोननाय बदनाम फैयो। मा मोजां मोननाय? जायफोरा मेगन सायो बिसोरसो बिदि बुङो। फंबाय, जों बर'फोरा मानो बेफोरबायदिल' सन्देह खालामग्रा जालांखो? रंजानाय मोसानाय समाव जों एसे आखायावनो हमबाय दे, बेखौनो मोजां मोननाय गोसो थोनाय होनो। आरो बै सावताल आदिबासिफोर बायदि जानजि हमना मोसाब्लाथ' हाबाखौनो होजागोन खोमा। बिदि होननायाथ' जाबाय। जों उन्दै समाव आखाइ हमलायदोंबाबो रावजोंबो जों जेबो होनजायाखैमोन। दाना बिदि नङा, दाना डेन्जारसो जालांबाय। है नोंसोर मा बुंबाय थाखो? गोबाव जाबाय। सोरबा माबा होनोबा होनबाय थाथों। ओरैनोबाबो आजिखालि सेंग्रा सिख्लाफोराव ओंखारखाला। सिख्लाया बुंगोन सेंग्राखौ ओंखारनाङा, सेंग्राया होनगोन सिख्लाखौ ओंखारनाङा। बेनिखायनो गोदोनि बायदि बैसागो जाला। है बहाबा फांसन जादों माबा जादों होननाय खोनाबा। सना दा बेलासियाव फांसन नायनो थांनोबा, फुजा नायनो थांनोबा मोनाबाथाय रावबो नुवा। बै पार्कआव माबा माबि खालामनो बिदियावबा आमदानि, नाथाय गावनि हारिनि हारिमुखौ रावबो लाखिनो रोंला।
औ आबौ मोजां मोजां फरायसा आफादाव मोजां गियाननि खोथा सावरायनाय मेलफोराव रावबो थाला दाथ' रंजालि बैसागु दाबो गोबां फांसनफोराव माखासे मोजां मोजां खोथाफोरखौ बेफोरावथ' जों दा सेंग्रा सिख्लाफोरा थांनो रोंला दा माथो बुंबावनो जोंलाय दा बेफोरबायदि मोजां खोथाखौ सावरायनाय खोनाब्ला ओइ मा घन्टानि डायलग मारिदों होननासो थाङो बेनोथ' जायखि जि बुंबाय थाथों जों खिन्थु हारिनि हारिमुखौ सिबिनो गारा नंगौना नङा नोंथां औ नंगौथ' आब' थौ जों गासिबो जयैनो मोसाहैनोसै थांदो ओंखारहैदो आंनि बिबो नङामोनबा बेखौ होद बिबोब्लाबो लाजासिगोन खोमा आयु फाग्लाया मासे समायना फंबायब्लाबो लाजासिगोन खोमा ओइ थां बे मानसि नुगोन साला सैमानि फिसा कुकुरा लानासो थांबाय आं ओरैनोसो होन्दोंमोन र' थांफानि र' आं दे बेयावनो जिरायदो नोंसानि फंबायासो फैगोन नामा फैयाखै दे जिरायदो फैदो रायज्लायनोसै ओमफ्राय मा रायज्लायनो दालाय नों बुंग्रोदो आं दा मा बुंनो नों दहाय आंखौ नुना मा साननायमोन मा सानदोंमोनबा होद आं बावबायलै नोंलाय माखो सानदोंमोन हो मा सानदोंमोन माने आं ना नोंखौ जा मोजां नुखायो आंबो आं ना नोंखौ जा अननो लुबैयो आंबो नों माने एसेबां अनसुला आंबो मा आंबो जाबाय थाखो माबे सिनेमानि केरेक्टाराव हाबना दङ नोंलाय ओरैनो आंनि फंबायजों सैमानि फिसा कुकुर होनजायाखै नोङो थोद जाम्बि आंबोथ' जोंनि लाभ केरेक्टाराव हाबना दंना हो नंमारगौ ना औ पिंकिलै मा I love you लै पिंकि वेट आंनि आब'खौ मा होनदों नों ओइ र' आं खिना फैनो दानो फैगोन आं फंबाय बे दहायनिफ्राय जा गेसाव खिफिबाय थादों दानो फैगोन साला सैमानि फिसा कुकुरा हिनजाव मोननो रोङि आंनि आब'दोसो लाइन मारबावदो नोंलाय मा मोनदों थौ सेलफि लानोसै आं माथो खोमसिसो नुदोंलाय बेयावनो लानोसै आं हो सोर नुजाखो बेलाय माथो रावबो गैया आइया मानसिना मोदाय जाखो बेलाय मा बहानिफ्राय नुजाफैबाय थाखो ओइ हो मा नायहरदों
थोद जाम्बा नोंलाय बहानिफ्राय फैखो फैबाय आरो ए फै होनबा जोंहा सानैजों सेलफि लानि मारै लानांगौ दे आं ना रोङालै। दे था ओरै फै आं बायदि खाम बिदि खाम हैद र' नोंसा फंबाया न'आव दं नामा? ए दङ सकाव थांनो नागिरदों फैबाय हा ओइद ओइद ओइ आब' आं सकाव थांना फैनि नों न'आवनो था जेरावबो थांना फंबाय आंनो सैमा आथिं मिथाइ लाबोफा दे ओइ फाग्ला सिखार फंबाया थांबाय थांमारबाय ना? औ थांबाय पार्सखौनो बावबाय आं दे होमबा जोंहा सेलफि दे लाबावनोसै फै हुद हे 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 साला आंनि आब'सो लाइमोन बायदि सैमा साला हे नाब्ला खारदो भागो नाब्ला भागो मा मोनो नों बेयाव हिहि